औ अनसुमा नैबेखौ आंनि अननायनि नेरसोन महरै लांफादो अनसुमा नों आंनि गेजेराव थाब्लाबो आं नोंखौ अराय गोसोखांबाय थागोन नोंबो आंखौ दाबाव आं बावा हायना नाथाय आं नोंनो अननायनि नेरसोन महरै मा होलांनो हाबावनो आं थांसै हायना आरो नों आंखौ अराय सम नेनानै थाबाय था आं नेनानै थागोन अनसुमा हायना ओइ हायना नों आंखौ गाबनानै बिदाय दाहो देलाय खेबसे मिनिस्लुलाय थांनोसै समाव बेबायदि बिदाय होनोसै नों दे ना खनसे मिनिदो थांदो अनसुमा आरो थाबैनो फैफिन